गिबियावनो आङो खौरां बिजोंनि गेजेरजों दिनैनि बे गोथार हाबाफारि जि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि नै बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बर' हारिमु आफादनि बे बुब्लियाव दिनै जोंखौ गिबियावनो गाहाय खुन्थिया गायसंनानै जागायनाय बिथां BKWSनि गाहाय मावफुंगिरि बिथां मिहिनेस्वरि बसुमतारिनिसिम आं गाहाम हामलायनायखौ बा बिथांनिसिम गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसेनो आङो दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ जाफुंसार होनायाव गिबिसिन जोंनि हाबाफारिया गाहामै गाहाम जाफुंथों आरो फैगौ समाव जोङो गासिबो हाबाफारिखौ आबुङै मावफुंलांनो हानायनि थाखाय बोर बिनानै जाय रायफोदनानै होदोङो बे ओनसोलनि सासे गेदेमा सुबुं समाज सिबियारि बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोजों साबायखर बावगोन आरो बानजाय आफादनि आफादगिरि ललित चन्द्र बर' सार आरो बिथांनि गासै मावफारिया बिथांमोननिसिमबो आं दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाम हामलायनायखौ बावहरगोन आरो जेसेबांखिनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों जोंनि बे ओनसोलनि गासैबो समाजारि आफाद जेरै दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनिनो बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद बेजों लोगोसे एक्स BLT वेलफेयार ससाइटि आरो एक्स NDFB ससाइटि बिदिनो आं मुंख'स्लाबनो हायि मोननैसो आरो संगठन थाबावनो हागौ बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरगोन मानो होनोबा दिनैनि फैगौ 2023 मायथाइनि जानो गोनां जि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' हारिमु आफादनि जानो गोनां जथुम्मा बे जथुम्माखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा जहायनो गासिबो खौसेयैनो मोनसे गारांजोंनो ज' जाजाय दिनै आवगायबोदों आरो बिथांमोनहा मोनसेयैनो हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आवगायदों बेनि थाखायबो आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन बे बुब्लियावनो आं दिनै मोनसे खोथाखौ नोंथांमोननो गिबियावनो आं बुंगोन जे जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा बाहाय सानथामनि हाबाफारि लानानै सासे आइजो आफाद प्लास सासे आइजो हिसाबै आं बेखौनो खावलायगोन एक्सुवेलि जोङो संगठना गावबागाव आलादा आलादा मोनफा मथ' थांखि थायो बे हिसाबै गावनि थांखि बायदि खामानि मावगोन नाथाय मानसि हिसाबै जोङो मालाबाबो गावस्रानायखौ जों लुगैया जों खौसेयै थालायनायखौ लुगैयो बेखिनियावनो आं मोनसे खोथाखौ फोरमायनो नागिरदों हयथ' बे खोथायाबो रोखा जानांगोन जों गोबां समाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों गुबुन गौथुमफोरजों बा आफादफोरजों जहाय कनफारेन्स खुंफेराखैमोन नाथाय देग्लायनि बेलायाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे जोङो जहाय खौसेथियै जोङो जोंनि बोसोरारि जथुम्माखौ बा 2 बोसोरारि जथुम्माखौ जोङो खुंफुंनो नागिरदों नाथाय आलादा खुंनायनि ओंथिया बे नङा जे सोरबा जों गौथुमखौ गाज्रि मोननानै बे नङा बाहाय जोंहा माथ्र जोंनि माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय दा दिनैबो जोङो 11 अक्ट'निफ्राय जि जागायगोन डेलिगेट थान्दैफोरनि मुं थिसननायनि उनाव जोंना गासिबो एजिटेस गावबागाव जायगायाव जों जागोन नाथाय अखानायै नैथि हाबाफारि खालिबो जों फुंनि समाव जहैनो जागोन मोनसे प्रब्लेमा ओरैबायदि फैगोन जेब्ला जों गेवलां मेल लागोन अब्ला हारिमु आफादनि माखासे आइटेमफ्रा माखासे बादायनाय हाबाफारिफ्रा बिथांमोना ओइदिनखालि दोनथ'नांसिगोन दा जों बेखौ गावजों गाव जों स्पेस होलायलायनानै जुदि बुजिलायनो हायोब्ला जों बिदिहाय खुंफुंनो हायो जेब्ला मोननै आफादा जोंबो हगारा बा सोरबायाबो हगारा होननानै स्पेस होलायलायालासिनो बयनोबो जुदि स्टेज प्रग्रामखौ नांजोबलायगौ होननानै जुदि हगारलायाब्ला बाहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमा फैयो बेखौ सानलायलायनानैनो गोबाव समाव जोङो आरो फारसेथिं ओरैबो जाहैयो जहाय कनफारेन्सफोर खुंलायलायोबा अपेन सेसनाव मालाबा मोनसे आफादनि सासे आफादगिरियाल' बे आफादनि गेवलां मेलखौ सामलायगोन नाथाय माखासे गौथुमनि आफादगिरिफ्रा बाहाय आलासि हिसाबै थायो बाहाय नुनायाव एसे गावबागाव अर्गेनाइजेसननि जिथु इम्परटेन्स जायफोरनिखि गोनांथि बियो थाया बायदि जाहैयो बेखौ नोजोर बोनानै आरो फारसेथिं जोंनि आइजोफोरखौ जोङो आइजोफ्राबो साफा जिहेथुके गेवलां मेल सामलायनायनि सासे गोहोगोरा बा रोंख' राग' सासे आइजो दङ बेखौ जोंहा गावनि जिथु साबलम्बि गावनि रोंनाय बेखौ जोङो मावफुंसारनांगौ बा बेखौ
देखायनांगौ हिसाबै जों बेखौ गेवलां मेलखौ गावहाबो आइजो अनसाय आफादै आलादाहै लानांगौ जाहैयो। ओंखायनो देग्लाय जोङो सावरायलायदों जे जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा साननैजोंब्लाबो नैथि सानखालिनो जोंहा गेवलां आफादा जागोन आरो बर' हारिमु आफादनिया अखानायै थामथि सानखालि बिथांमोननि गेवलां आफादा जागोन। गिबि गिबियावनो आं रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ साबायखर होबाय। दिनै जोङो दुलाराय आइजो अनसाय आफाद जोंनि बर' माहारिनि बेजों लोगोसे हारिमु आफाद ज' जानानै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों आरो बे गाहाय खुन्थियाखौ गायसननो थाखाय जोङो जोंनिनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारीखौ जों हांख्रायदों आरो बे हांख्रायनाय खामानिया जाफुंबाय। जों आसा खालायो जोंनि बर' हारिनि जिथुनाखि हारिमायारि आफाद जेरै जोंहा आइजो आफाद आरो जोंनि हारिमुजों लोगोसेनो आइजो आफादनियाव बे हारिमुवा गासिबो हाबना दंखाजोबो। जों माथ्र' दैदेननायल'। खिन्थु हारिमुजों गोजोननाय मोन्दों आरो जिथुनाखि जोंनि हारिखौ थैनायनि थांनायनि बै समाव बोखांना लाबोनाय बे आइजो आफादा फरायसा आफादा जोंखौ दाना होदों, हारिमु आफादखौबो आइजो आफादखौबो दाना होदों। ओंखायनो जों ज' जानो मोननायखाय जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे जोंनि नैबे आफादखौ दैदेनलांनो थाखाय रिसेपसन कमिटि दादों ललित चन्द्र बर' बिथांखौबो जों बिथांजों लोगोसे मावथि बयखौबो जों साबायखर होदों। फरायसा आफादानो होन थुनलाइ आफादानो होन बिथांमोनखौबो जों हेफाजाब होनायनि थाखाय जों खावलायदों आरो जों साबायखर होदों। आरो बे आफादाव जोंहा बायदि बायदि जोङो हाबाफारि लानाय दं, जेरै गोदोनि सुबुं मेथाइ, सुबुं मोसानाय, ओमफ्राय आर्टिस्ट मिट मोनसे दं। अल आसाम आर्टिस्टफ्रा दाबो लोगो मोनलायनो हायाखै, बेखौ जों बिनि गेजेरजों खालायनाय जागोन। आरो जोंहा मावबादा दिन्थिनायनि खोथा दं। बे मावबादायाव जोंहा अस्टारफोर फैगोन। अस्टार बिथांमोनहा रायजो राजानो डेमनस्ट्रेसन देखायगोन। दा बेबायदियाव जोङो मोनसे कालारफुल एबा रं गोनां गाब गोनां हाबाफारि जागोन होननानै आं आसा खालायदों। जाहाथे सोरजिगिरि आनान गसाइआ जोंनि बे जानो गोनां हाबाफारिफोरखौ जाहाथे जाफुंसार होयो, बेखौनो आं आर'ज गाबनानै दुलाराय बर' हारिया जेसेबांखि जियानो थाया मानो बयबो जाहाथे खौसेयै जोंखौ हेफाजाब होयो आरो जों जयैनो थानानै जाहाथे खामानि मावलांनो हायो, बेखिनिखौनो आं आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो थुंगे होनाय जाबाय। गोजोन्थों।